Sini Dhanpur विधानसभा केंद्र अंदर दसबाड़ी रिसीव प्लेस नहीं 3 नং वार्ड अथर बोरे गिमुरा अजागो जों साइमानो 70-75 बছर जे जों विभिन्न पॉलिटिकल पार्टी खेमानि आगोलो जोंना बेबाक सुरुबै चाका Dhanpur नि TIPRA सारकनो कोनो जराव कांग्रेस नि मुंगुबै कोनो जराव CPM आबो बर्तमानो BJP नि बुमुंगुबै विकास नि बुमुंगुबै तुमानाय चिनि बरना बेलाइखे तसनस खाय दंस खायनि जे चक्रान्त खायथानि अबर बेबा यानि यंगनानि बगै इनिवो 15 families नि प्राय 60 भोटार 68 भोटार ना 68 भोटार इनिवो चिनि बवाग्रानि लगेबो फाइका जों साइमानो इनिवो बरक जे फाइनेराव स्पेशली BJP नि बांकोबो BJP बा CPM नि चिनि लामा हायखेबा तुइ रंनि बेलाइखे बियाल अब जरा गरम मीडिया पार्सन बेबागनु साइमाननाय Dhanpur एलाकानि जे TIPRA सारक बुमा हाय जागावा दं ताबुखानो से 200 बोसोरनि पुरानो परिवेश तंगै दंखो जोनो बेलाइखे खानायनिया जोनो सारा बोसोर नमाके जोनो थांनि तंखांगा अबरंनि यगनानि बगै फाइनान्शियल जों बवाग्राना फानखे लगेरनाय हाइन बगै जतो लुकरक तिनि अक्रा सागरो फाइने तिनि बवाग्रा लगे फाइनेखा उमैसे मुना खाबाय खुबै लामसगो फाइनान्शियल लगताइबो अमाहाय प्रोग्राम नाय अनरक नाइटनि ते लगेरै सुवाइ दंगा आसना